हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव मोजां खबर एसटिफोरनि थाखायल' मासि एबा भेकेन्सि फैदों बेनो जाबाय क्लार्कआव पस्टआ अफिसियेल डिउटि आसामाव पस्टिं जागोन बिटिसिआवबो जाफैगोन बेनो जाबाय स्टेट बेंकनि आन्डाराव आरो लोगोसे PNRD ब्लक लेभेलाव जायफ्रा एप्लाइ खालामदों मोजां खबर सफैदों आं गासैबो नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ बेखायनो भिडिअखौ नायजोब हानाय एसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफ'खौ मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो दाबाव मानोना गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोनबाय थानो हायो दा गोबाव खालामा जों थांसै डिटेल्सखौ नायनोसै बे जाबाय PNRD आव 1500 पस्टआव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आदा बिनि एग्जामा मा जागोन दा बे एप्लाइआ जादोंमोन एक्चुअलि जोंहा जादोंमोन फेब्रुवारि दानाव आरो बे पस्टआ गोबां दङमोन दा बिनि गेजेराव ST खथायाबो गोबां दङमोन नाय दा डिग्री पासफोरनि साख्रि बियो कन्ट्रेक्चुवेल नाथाय 60 इयार्ससिम नोङो साख्रि मावबाय थानो हायो आरो सेलारिया इयारलि बियो बारायबाय थायो दा बिनि एग्जामा माब्ला जागोन दा मोजां खबर फैदों जे डिपार्टमेन्टनिफ्राय इनफरमेसन मोननाय बायदिब्ला सर्टलिस्ट खालामजोब्बाय गासैबो केन्डिडेट्सखौनो सर्टलिस्ट खालामबाय खालि एडमिटल' फैनांसिगौ नाथाय एग्जाम सेन्टारा एसे प्रब्लेम जादों दा बेनि गेजेरावनो मोनसे आपडेटआ बेनो जायफ्रा एप्लाइ खालामनायाव माने 50% गैयालासिनो एप्लाइ खालामदोंमोन माने बे पस्टआव स' 50% नांथारगौमोनलाय अके बाव खुनु ST SC गैया 50% बयबो नांगौमोन जुदि नोंना 50% दङबा नोङो सर्टलिस्ट जाबाय आरो जायफ्रा 50% गैया डिग्रीयाव स' बियो केन्सेल जाबाय खालि डिग्रीनिखौ नायगोन बाव HSनिखौ नाया 10खौ नाया खालि डिग्रीयाव 50% थाबानो मोनगोन 50% गैयाबा नोंथांमोना मा बावहाय नट इलिजिबल आरो एडमिट मोननाय नंला आरो जायफ्रा 50% दङ एग्जाम होनो मोनगोन कम्पिटिशना हाई लेभेल नङा मानोना गोबां केन्डिडेट्सआनो रिजेक्ट जादों होनना सर्सआव मोनदों बेखायनो एसे एग्जाम मोजां लिरबानो आइ होप नोंथांमोना बे साख्रिखौ मोनगोन आरो बे साख्रिया ओरैबायदि मोजां जेराव नोंथांमोना मिथिगौ बेनो जाबाय CA दङ GRS दङ ग्राम पन्चायत कर्डिनेटर माने GPC दङ बेनिफ्राय इन्जिनियार दङ बाहाय नोंथांमोना बे एग्जाम सेन्टारा दा ओरैबायदि प्रब्लेम जादों माने एग्जाम सेन्टारखौ फिक्स खालामनो हायाखै बेनि थाखायनो एडमिटखौ रिलिज खालामनो हायाखै होनना बुंदों माने दैबाना जानायनि थाखाय दैबाना सराइदेव बेनिफ्राय जरहाट सिलचर हमना ला बे साइडथिं बेनिफ्राय शिबसागर बा गलाघाट बे साइडथिंहाय दैबाना जानायनि थाखाय एग्जाम सेन्टार होनांगौना स' एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनो हायाखै बेनि थाखायनो एडमिटआ फैयाखै होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय बियो सेप्तेम्बराव फार्स्ट सप्तायाव एग्जाम बा सेप्तेम्बर दानाव एग्जाम जानाय चान्सआ दंखायो स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय दानिया जों क्लार्कआव थांसै गोदान साख्रि SBआवहाय दानिया साख्रि बेनो जाबाय स्टेट बेंकआव बेनो जाहैबाय जुनियर एसोसिएट दङ एबा कास्टमार सापर्ट एन्ड सेल्स होनना बुंनाय जायो अफिसियेल वार्डआव दा बिनि अनलाइना जागायबाय अके मैयानिफ्राय जाबाय आरो बिनि लास्ट डेट बेनो जाहैबाय नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय 27 अगस्टसिम दङ आरो दा बे जाबाय अफिसियेल नटिस स्टेट बेंकनि दा बे पस्टआ जोबोर मोजां लास्ट डेट 27 आगस्टसिम दङ दा बाहाय नोंथांमोना नायोबा नै ST खथाया जोंना बाव ST खथा दङ दा जोंहा नायनांगोन बेनो जाबाय जोंहा गुवाहाटीयाव दा गुवाहाटीयाव जों नायनांगोन आरो बर' नोंथांमोना रोंनाय जानांगोन बर' रोंनाय जानांगोन रिजनेल लेंगुवेजआ लकेल लेंगुवेजआ बर' रोंनाय जानांगोन बेनिफ्राय जों नायोबा बेनो जाबाय जों आसामावहाय 39 पस्ट STआव दङ खालि ST भेकेन्सिल'बा गुबुन माने कास्टआ एप्लाइ खालामनो हाया जोबोर मोजां चान्स गल्डेन चान्स 39 जन ST दङ दा नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ स' नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड त्रिपुरायावबो STआल' दङ पस्टआ नाथाय जोङो एसामिस बेंगलि बर' आसामना जों मा 39 स्पेसियेल पस्ट मोनदों टटेल पस्टआ 1500 नैबे होनाय स्टेटनिफ्राय आरो दा बेयाव नों एप्लाइ खालामबा नोंनि बैसोआ एप्रिल 2026 खौ लानानै 20 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम आरो मेक्सिमाम 28 नाथाय जोंनि STआ 33 इयार्ससिम माने 5 इयार्स बारा मोनो अके 28 प्लास 5 जोंहा जागोन 33 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो PWD केन्डिडेट्स दङब्ला 15 इयार्स बारा मोनबावगोन नोंथांमोना माने दा बेखिनि आरो दा बेवहाय बेसेबां फरायनाय जानांगौ दानिया जोङो डिटेल्सखौ नायबावनोसै आरो एग्जामा माबादि जागोन बेखौबो नायगोन दानिया बेयाव एग्जाम होनोबा साख्रि मावनोबा एनि ग्रेजुवेट जाबानो जागोन कुनु पार्सेन्ट नाङा कुनु माने स्ट्रिम नाङा जायखिजाया डिग्री पास जाबानो जागोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि डिग्रीया मा जागोननो 31 डिसेम्बरनि सिगां जानाय कमप्लिट जानाय जानांगोन माने जिनेखि दायो फरायगासिनो डिग्री जोबाखै लास्ट इयार अब्लाबो माने बै समसिम डिसेम्बरसिम जुदि टाइम होदों बिसिम जुदि नों कमप्लिट जाहैयोबा थ' नोंथाङा इलिजिबल जागोन बे पस्टआव थ' जायफ्रा गोसो दङ एप्लाइखौ खालामदो दानिया बेनि सिलेक्शन प्रसेस बावहाय फिजिकेल गैया खालि एग्जाम दङ आरो बे एग्जामा अनलाइन जायो
प्रिलिम्स जायो बेनिफ्राय मेन्स एग्जाम जायो दा बेवहाय नोंथांमोना 100 मार्क्स मोनदों दा बेखौ नायोबा नै इंलिश दङ निउमेरिकेल दङ रिजनिं दङ बेवहाय कुइसना दङ नै बेबादि कुइसन दङ बेनिफ्राय मार्क्स दङ बेनिफ्राय टाइमिं दङ 1 घन्टाल' टाइम मोनगोन अनलाइन एग्जाम जागोन आरो 1/4 बेवहाय नेगेटिभ मार्किं दङ नोंथांमोना मिन्थिगौ बे जाबाय स्टेज 1 एग्जाम आरो जों स्टेज 1 एग्जाम पास जाबाथाय काट अफ लानानै स्टेज 2 थांगोन माने मेन्स एग्जामाव थांगोन बेनो जाहैबाय बे होनायाव दङ नै 2 घन्टा 40 मिनिट टाइम मोनदों साबजेक्ट वाइज दङ बेखौ नायना लाबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै एबा PDF फाइलखौबो नोंथांमोना लिंकआव थांनानै डाउनलड खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय बेवहाय मोनसे दंबावो टेस्ट दङ बे टेस्टखौ नायोबा 20 मार्क्स दङ नै दा बेवहाय लकेल लेंगुवेज प्रोफिशिएन्सि टेस्ट होनना बुंदों प्रोफेशनेली सिलेक्टेड कैंडिडेट्स नट हैविंग स्टाडिड इन क्लास 10 बा 12 एक्चुअली बेवहाय मोनसे टेस्ट दङ 20 मार्क्सनि बेवहाय जायनोखि क्लास 10 बा 12 आव बर' साबजेक्ट गैया थ' बिथांमोनखौसो बे टेस्टखौ लागोन नाथाय जायफ्रा क्लास 10 बा 12 आव बर' साबजेक्टआ दंखायो MIL हिसाबै थ' बिथांमोनखौ बे टेस्टखौ लाया माने खायसे इंलिश मिडियामफ्रा बर' साबजेक्ट लाया नालाय थ' बिथांमोनखौहाय बे टेस्टखौ लानाय जागोन आरो दा बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामनि लेंगुवेजआ इंलिश हिन्दी एसामिस बेंगली बर' गैया थ' नोंथांमोना बेजोंहाय होनांगोन जायखिजाया एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माने साख्रि मोनगोन दा बेनिफ्राय बेवहाय नायोबा नै ST फ्रा एग्जाम फिसबो होनाङा मोजां खबर पस्टआ हले मोजां दङ 39 अनलि ST जोंनि ST आ एप्लाइ खालामनो हागोन बर' जा बा मिसिं जा बा कार्बि जा जिखुनु जाया ST P आव गोग्लैनायफोरा ST H आव गोग्लैनाया बे पस्टआव इलिजिबल जागोन आरो स्टेट बेंकनि क्लार्कआव दा बेनो गासैबो डिटेल्सखौ होबाय नोंथांमोना जायफ्रा इन्ट्रेस्टेड दङ जाहाथे मोजां एग्जामखौ होदो एग्जाम सेन्टारखौबो नायखानोसै स' दानिया जों एग्जाम सेन्टारखौ नायोबा बेवहाय नै एग्जाम सेन्टारा प्रिलिम्स आरो मेन्स होनना बुंदों मोननैबो दङ बोथ साइड देन बेखौ नायोबा आसामावहाय दङ डिब्रुगड़ दङ नोंथांमोना नैबे 14 नाम्बाराव नाय गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर बेवहाय नोंथांमोना माने मोननो हागोन आरो